बैसागु मोनदों आंनि गोसोआ आगै बैसागु मोनदों आंनि गोसोआ लागाव बैसागु बेबायदि खुवा खुबाथाय आंहा माबा मागो दमासिसो मोनलाय लायो अमा बुथारना सावजानाय जानोसो गोसो जायो आंहा नै माथो रावबो क्लासाव फैयाखैलाय ओइ बिगुर दरा आया माथो दंजोबोलाय हनै खुवाया हाबफैजोबबाय हे गैला सेस थांगोन थैफ्रामलायखायो सयथिबो मा ओंख्रि जाबोआ सोमला बिरि फुंजानि ओंखाम मोनजाबोनांगौ नाय गुसुआनो माबायदि आयौ क्लासरुमखौनो नुलायलायला सयथिबो ना बाहेरायावनो नुयो ना सिङावनो नुयो आंनाथ' आखाइ आथिं गासिबो थनथ्र'जोबबाय मा आखाइ आथिंल' आंनाथ' आसोलानो थनथ्र'जोबबाय गुसुजोंनो मा आसोल बियो ए आंनाबोब्रा आंथ' दहाय फुङाव आन्दायलायदोंसो अबाव थांखो होननानै ओमफ्राय मोजाङै नायबा दङ एरसोनानै आयौ गुस्टार सयथिबो आयौ दरा फां बिगुर दरा फां थाब बेबायदि गुसुआव लाल साहा मुरि मोनजाबावबा आरो साबसिन जाबावगौमोन बिगुर दरा फां आरो सासे हाबफैबावबाय दरा ओइ नोंसोर खेबसेनि टाइमाव फैखानो रोङा नामा ओइ दुगि दरा फां एबार जायनो फैगोन बेखौ बुसिजोबगोन आं र' मानिया नोंलाय बाल बिदि खेवे क्लासरुमा साबजोबबाय आरो बे साराबो सार दुनियाव गासिबो स्कुल कलेज आरो गुसुनि थाखायनो बन्द होजोबबाय बे जोंनि गंसेल' खोमा दुनियायाव स्कुल खुलाया सोरबा माबा मोनसे जाबासो गम मोनगोन र' ओइ नों लावफ्रालाय ओइ दुगिखौ दाखालिनि बायदि लावफ्रा होबावनोसै नामा ओहो नमस्कार आं बेबायदि खेला खालामला बावबाय दाखालि रुवाजों बुजानाया आं बिदि खालामला एबार माम्बा दरा फांनानै दोनबोनोबा दोनबो नङाबा बुसि जाजोबबाय नों आं दरखौ फांनो हानाय नङा ओइ सोर नोंलाय हु आर इउ दरा फां What is this? दरा फां बिगुर सोर नोंलाय बिजिस मानो जाजोबसिगोन नों बेथा मानो फांनो हाया बेलाय सोर नोंलाय नोंसोरनो मानो नांगौ आंनि सिनायथिखौलाय आं नोंसिनि अर्डाराव सोलिग्रा मानसि नङा गावबागाव सिरिथा आं टेररिस्ट नामा जे आं बेयाव थाखुमानो फैदों ओइ लोगोफोर टेररिस्टसो बियो टेररिस्ट आतंकबादिसो बियो आतंकबादि लागायनांगौलै बेखौ मानिया आरे बेथ' राखेबसो जोंनि क्लासनि राखेब एबार नायदो नोंसोरो सारखौल' फैगोन होदो आंखौ जाय आखाइ होदोंमोन बिसोरनि आखाइखौ बुफायनो हायाबा आंनि नामा राखेब नंलिया होमबा सिगाङावनो खोन्थानांगौमोन ना आं राखेबसो होननानै खोन्थाया होनना सिरि थाबाव आरो बिदि मोखां फांथेया फैबाव सौ सेरेब बायदिसो नुदों नोंखौ अबेबा बेंकखौ लुथिनानै फैनाय साइसनि बैसागु मोनदों आंनि गोसोआ आगै बैसागु मोनदों आंनि गोसोआ लागाव बैसागु हनै आरो सोरबा फैबावबाय थादों बेबो जोंनिनो क्लासनिसो जाखागोन दरखौल' फांना फै ओइ मा दावरावलै नोंसोरो नै माथो सारसोलाय नोंसिनि दावरावखौ फुरा बिटिसियावनो खोनाहैजोबो आंजों मोजाङै थादोबा था नङाबा जोबगासिनो जोंहानो हाथाय गागोन आं गुड मर्निं सार हि लागा Good morning, sir. लाफा सायख' हंला सिखाव सार सिखाव जोंहा हाथाय गागोन जोंहानै बैसागु ओइ सोर बिलाय आरो नोंसोर माबायदि आवाज दिहुनलागासिनो आरो सोर बिलाय बिच्चु सोर सिङा बांग्राफोर बिलाय दिनै खुवा खुनायखायसो गबाय नोंसोरो बेनो नोंसोरनि थाखाय फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं आरो उनाव खोनाबावब्ला जोबगासिनो हाथाय गागोन आं आरो नोंसोर मा फोरोंगिरिखौ रेसपेक्ट होनो रोंला नामा गसंनो रोंला नामा सार जों गसंखादों नोंसोर नुवाखै जोंखौ
खुवानि थाखायनो होमबा आंनि मेगनासो खाना दे उननिखौ नुवासै नोंसोर सानैखौथ' नुगासिनो आं सार जोंबो गसंखादों खुवाजोंसो रिफ्रेक्सन जादों सार रिफ्रेक्सन आदसा आंखौसो साइन्स फोरोंनो फैदों बावहाय आंखौसो साइन्स फोरोंनो फैदों सार जोंनो सुटि नांगौ सार सुटि औ सार सुटि होदो जोंनो सुटि होदो सुटि नांगौलै सार जोंनो सुटि गुसुआ थानो हालाय लांला ओरैनोबा दानो सुटि नांगौ सार जोंनो सुटि होआबा नोंसोर लाफा दुन्दियाव खावलायजोबगोन जों आं नोंसोरखौ फंसेल' खोथा बुंनोसै आंजों मोजाङै थानोबा था नङाबा गासिनो जोंहानो हाथाय गाहोगोन बेथा बेथिफोर आरो गाव गावनि बुक आरो कपिया दिहुन आरो आं बर्डआव फोरोंनायखौ सानसे लिर सार दिनैनि दिनाव लिरहोनो नाङा आखाइ आथिं गासिबो सुहाबजोबथारबाय गुसुआनो आखायानो थोर मावजोबबाय आंना आखाइ सुहाबदोंबालाय मादों होमबालाय फोरोंनायखौ दोनथ'नानै न'आव जिरायना थानोसै आं सार खुवानि अयथासारावनो जों खिथि उनाव जिरायग्राफ्रा ब्लेकबर्डखौनो नुहुरा होमबा जों मारैजाय लिरगोन सार ओइ सोर बुंदों राखेब बुंदों सार राखेब आरो सार आं राखेबजों लोगोआव दं मानोना बियो थिगखौनो बुंदों बिसोर बेस्रा उनाव थाग्राफ्रा मारैजाय लिरगोन बर्डखौनो नुहुरा मायालाय सिगां क्लासरुमनि लाइटसा अन खालामजोब गासिबो आरो गासै भेन्टिलेसन खोरखिया बन्द खालामजोब होमबानो खुवाया हाबफैनाय नङा होमबानो नुगोन सार आं फंसे खोथा बुंनो गरम बोथोरखौ आं जोबोद मोजां मोनो मानोना गोलोम बोथोराव गोजाङा आरो दैयाव गोजोमना थानायनि मजायानो आलादाखा सार आं मोनसे आइडिया होनो नोंनो मा आइडिया बेलाय सार नों ब्लेकबर्डआव मा लिरहोनांगौ लिरहोदो आरो मा फोरोंनांगौ फोरोंदो ओमफ्राय आं नों फोरोंनायखौ भिडिअखौ रेकर्डिं खालामनोसै ओमफ्राय गासैबो स्टुडेन्टफोरनो वाट्सएपआव हरजोबनोसै भिडिअखौ होमबाना बयबो स्टुडेन्टफ्रानो सुख सान्थि न'आव फरायनो हागोन दा जों जेबो लिरनो हाला सार आखाइ आथिं सुहाबजोबबाय गासिबो ओइ वाट्सएपआव भिडिअखौ हरोबा डकुमेन्टजों हरलाय आजिखालि वाट्सएपआव भिडिअआ डाउनलड जानो नागिरला This video is not available because something is went wrong with the video file होनना देखायबाय थायो ओरैनोबा होमब्ला आंबा दाखालि भिडिअ फैनायखौ नायनो मोनाखै आफसोस मा आफसोस बेलाय आंजोंसो खेलायबावदों बावहाय नोंगौ सार खावब्लाया थिगखौनो बुंदों दे लेक्सारा बांद्रायबाय नोंसिना आरो आं मैया होमवर्क हरनायखौ सोर फरायना फैदों गोसोआव दंना गैया सार आं गोसोआव दं सार आंबो गोसोआव दं सार आं गोसोआव गैया ओइ दगि मानो गोसोआव गैया नोंहालाय फरायना फैयाखै नामा नोंहालाय बिदि नङा सार माने मैया जों गामियाव बांगाल मोसौ सिखाव हाबदोंमोन बेखौनो होसोनायाव मोनाखै ओमफ्राय जों गामिनि गासै सैमायानो हरसे सिखावखौ नेनायावनो मेगन मोदै जानानै फरायनो मोनाखै सार आंखौ निमाहा होदो सार आंखौ निमाहा होदो अके दे निमाहा होबाय आं बे खेबसेखौ आरो गाबोन फरायना फैयाबा मानो जाजोब्बाय नों बेटा दे आं मैया गोजां बोथोरनि सायाव एसे लिरनो आरो मोखास्थ' लानो हरदोंमोन दे खावब्ला नोंनो बुंग्रोदो औ सार गोजां बोथोराव गोजाङो गोजां बोथोराव गुसु जायो गोजां बोथोराव खुवा खुयो गोजां बोथोराव न' सिंनिफ्राय ओंखारनो हाया गोजां बोथोराव लाफा दुन्दिया बुथुवा जलफि खमला मैथा मोनो गोजां बोथोराव आलु गायो गोजां बोथोराव हाबा जायो गोजां बोथोराव दैजिं मेला जायो गोजां बोथोराव पिकनिक जायो मानसिफ्रा गोजां बोथोराव थाब हासुनो ओंखारो गोजां बोथोराव अर सायो आलु मेनानै जायो गोजां बोथोराव हाद्रि खुयो गोजां बोथोराव आखाइ आथिं बेरजोबो गोजां बोथोराव सान हर फुंबिलि गोजाङो आरो गोजां बोथोराव कम्बलनि गोनांथि जायो कम्बल जोमना उन्दुनो मोजां मोनथारो जाबाय सिथादो बांद्रायबाय नोंना सार आं बुंनोसै आं दे बुं गोजां बोथोराव बिराद गोजाङो गोजां बोथोराव सान्दुंखौ बिराद मोजां मोनो बे बोथोरा नभेम्बर आरो डिसेम्बराव फैयो बे बोथोराव मैगं थाइगंफोरखौ बांसिन मोननाय जायो गोजां बोथोराव बयबो गस्ला गुदुं गानो बे बोथोराव मानसिफ्रा दामि ब्रेन्डेड सुइटार जेकेट गानना फेसबुकआव हगारो बे बोथोराव दिना खान्दा आरो मोनाया गोलाव जायो गोजां बोथोराव बायदि फुजा फेस्टिभेल अकेशन जायो जेरै दिवाली कार्तिक फुजा राज मेला क्रिसमास निउ इयार पार्टी जायो सरस्वती फुजा जायो आरो बायदि आरो आं गोजां बोथोरखौ जोबोद मोजां मोनो मानोबा साबास फिसा साबास बरिया आरो जाय फरायना फैयाखै बिसोरो दिनैनिखौबो आरो मैयानिखौ होमवर्क हरनायखौ फरायना फैजोबनांगोन दा आं ब्लेकबर्डआव लिरनो थांगासिनो दं बयबो गाव गावनि कपि आरो बुकखौ दिहुन आरो लिर